खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ महरिपारा बियाब माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव महरिपारा बियाब गोजोर थानसालि लुनो थाखाय माइ गायनाय हाबाफारि लादों। सानजा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा बियाबाव माइनाव दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव महरिपारा बियाबाव गोजोर थानसालि लुनो थाखाय माइ गायनाय हाबाफारि लादों। बियाबनि सिङाव थानाय गोबां नखरफोराव बे माइ गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे माइ गायनाय हाबाफारिखौ जोबोद बाखनायथाव जादों होननानै फोरमायदों। गिबियावनो एसएम निउस आरो आर'नाइ रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि दिनैनि नैबे माइ गायनाय दिनैनि बे नोंथांमोना जे माइ गायनाय हाबाफारि लादों नोंथांमोना मा थांखि दं माइ गायनो थाखाय माइनाव आफादजों थांखि लादों माबाफोर थांखि दं नामा स्पेसियेलि नोंथांमोना बुंनाय? नंगौ जोङो महरिपारा आनसलिकआव गंसे जोंनि बर' समाजनि आरो जोंनि बाथौ धोरोमनि गंसे मन्दिर जोंहा लुगासिनो दोङो। बे मन्दिर लुनायाव जोंहा गोबां थाखा फैसानि प्रयजन जानानै फैदों। ओंखायनो जोङो महरिपारा आनसलिकआव जिहेतु जोंहा माइनाव आफादनि दल दोङो आरो बे माइनाव आफादनि जाहोनैनो जोङो मोनसे माइ गायनाय हाबाफारिखौ लानानै जाहाथे जोङो माइ गायनानै किसुमान फैसाफोर गरनैसो बुथुमनानै जोङो मन्दिर लुनायनि थाखाय गरनैसो बुथुमना होनानै सहाय खालामनो हायो नामा बेखौ साननानै जों बे थांखिखौ लानाय जादों। नोंथांमोना दिनैसिम बबे बबे जायगायाव माइ गायबोखो नोंथांमोना बेखौ फोरमायोब्ला जों मोजां मोनो। जोङो ओरैनो 10 अक्ट'निफ्राय गायबोदों। जोङो गिबियाव 10 अक्ट'आव गायदोंमोन जोंनि महरिपारा आनसलिकनि सिङाव थानाय गामि दैथोपारा गामियाव गायदोंमोन। जोङो गासै 30 जन माइनावफोर माइ गायदोंमोन। 30 जनजों जोङो 7 बिगा माइखौ गायनो हादोंमोन। बिनि उनाव जोङो 16 तारिखआव गायदों आरो बे 16 तारिखआव गायनाय गामियानो जाहैबाय मकलदं गामि आरो बेयाव जोङो गासै 35 जन मानसि दङमोन, माइनावफोर दङमोन। जोङो 35 जन माइनावफोरजों गासै जोङो बेला मोनसेयाव 6 बिगा माइखौ जों गायनो हादों आरो दिनै जोङो थामथि खेबनि थाखाय नैबेहाय जों माइ गायदों। बेनो जाबाय गामिया नोलोबारि आरो जों बेवहाय दा गायग्रा माइनावफ्रा दोङो गासै 45 जन। नोंथांमोना जे माइ गायबाय थादों नोंथांमोननि माइ गायनायखौ सोरबा मदद होदोंना होआखै बा गुबुन मानसिफ्रा गाज्रि मोनदोंना मोजां मोनाखै बेखौबो नोंथाङा फोरमायनांगौ। जोंनि माइ गायनायखौ दासिमहालागै गाज्रि बुंनाय बिदि ओंखाराखै। जों गोबां वाट्सएपफोराव हगारनायफ्राव जोङो गोबां गोजान गोजान जायगानि मानसिफोरजों जोङो साबायखर बावजादों। जेरैबायदि वेस्ट बेंगलनिफ्राय क'क्राझारनिफ्राय आरो बिथिं चिरां बेफोरबायदि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंखौ गोबाङानो मोजां हाबाफारि लादों मावफुंथों बिदि माने मन्दिर लुनाया माइ गायनायनि माबाजों जाफुंसारथों बेखौ माने बुंनानै जोंखौ साबायखर गोबां बावदों आरो बेखौ जों साबायखर बावनायखौ जों गोबां मोजां मोनदों। दा नोंथांमोना बिनिफ्रायबो आरो बबेबा दाबसे जायगायाव गायबावगोन नामा? दिनैनि उनाव जोङो 22 तारिखआव माने 22 अक्ट'आव जोङो गायनो होननानै लादों। बेयो जाबाय बे हाग्रामारि गामियाव आरो बेखौ गायखांनायनि उनाव जोङो दा जा आमथि फोरबो फैबाय नालाय बेयाव जोंहा साननैसो बन्द' थाथ'गोन। बेनि उनाव जोङो सलादियाव गामियाव जों गायगोन होननानै सानदों।